वेलकाम बेक टू जेनिबी ब्लग आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आंबो इसोरनि अननायाव एसे मोजाङैनो दङ दायो आङो गणेश फोथारावहाय प्रिमियार श' नायनो नागिरदों लोगोफोर बेयाव लोगोसे बाहागो लाफैदों आब' दैमु आब' गावरेमा मेन्देला मोन गासैबो फैगोन आरोना लोगोफोर बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा बुङो आरो लोगोसे दाउखा बिदै मुभिबो देखायनाय जागोन आरोना स' गाइस फाइनालि जोङो जायगायाव मोनफैबाय हाखु दाखु ओंखामबो जाबोनाय जायाखै नालाय बिनिखायनो जों थिंख्लि फिथा जाग्रोना लानोसै दखानफोराव लाइन गैयानो बिनिखायनो नोंथांमोननो आङो गासैबो दखानफोरखौ देखायजोबनो हानाय नंला जोङो थिंख्लि फिथाखौ जाग्रोनानै थाब थाब हाबनानै थानोसै हारिमुखौ अनसायगिरि एबा सावथुनखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन दा दिनैनि बे हाबाफारिखौ आंखौ बेखेवनानै होनो थाखाय खावलायनायलाय आङो फंनैसो बाथ्रानि गेजेरजों आङो बेखेवनानै होनो नाजादों थांनाय बोसोरावबो आगर गैयै आर'नाइ होननाय मोनसे बर' सावथुनखौ बे जायगायावनो हमनो हायो जोंनि कार्बि आंलं जिल्लानि रायजो राजाफ्राबो बर' सावथुनखौ जोबोद मोजां मोनो आरो अनसायो थिग बिदिनो नै दा बे समाव गोबां रायजो राजा एबा नायगिरिफोरखौनो जों नुनो मोनदों दा बेनि ओंथियानो जाहैबाय जोंनि बर' हारिमुखौ बयबो अनसायो मोजां मोनो आरो जौगानायखौ बयबो हास्थायो दा जेखियानो जादिया बेबादि हेफाजाबखौ मोनबाय थागोन होननानै आङो आसा खालामबाय जेरावखि जाया मानो बे जोंनि बर' सावथुननि गेजेरजोंनो जोङो जोंनि बर' हारिनि हारिमुवा जोबोद गोजौ थाखोनिखा गासिबो जोंहा रोहो रोहो गोबाव सम जायाखै ओरैनो बिथांमोनहा गोजान गोजाननि बड'लेण्डनि बा जोंनि दुलाराय बर' जेराव आसामाव गोसारनानै दं बिथांमोनहा जुदि सावथुन बानायोब्ला बा सोरजियोब्ला बे जोंनि कार्बि आंलंनि दाब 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 मोजां मोजां समायना जायगाफ्रावबो फैनानै शुटिंफोरखौ लाफैयोब्ला आरो जोबोद गोजोनसिननाय बादि मोनगोन आङो मानोना जोंना ओरैबादि मोजां मोजां लकेसन दंखायो बेखौ नुयोब्ला हयथ' माखासे दै बाज्रुमनाय जायगाफोर हाजोआव बेफोरावबो खुब माने समायना आरो बेबादिनो गोबां जायगा दं मैयासो आङो बे मोनसे कका होननाय मोनसे जायगायाव वेस्ट कार्बि आंलंआव कका होननाय मोनसे जायगायाव थांनानै फैदों आं बेहायबो ओरैबादि मोजां जायगा बियो आङो सानदों बे नुनानै बेवहाय माने बर'फ्रा दासिमबो बै शुटिं बानायफैयाखै नामा बे खोथाखौ आङो गोसोखांदों आरो दा आं खावलायो जाहाथे नोंथांमोनहाबो उननि समफ्राव मोजां बेबादि लकेसन नायनानै जोंनि कार्बि आंलंआवबो जाहाथे शुटिं खालामफैयो आं बेखौ खावलायबाय आरो जोंनि कार्बि आंलंनि जि से मोनसे दाजादों बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसना बे जोंनि हारिमुनि हेफाजाबजोंनो सेमोन जोहोलाव क्लाबनिफ्राय गांसे आर'नाइजों आङो बरायनो थाखाय खावलायगोन साबायखर आदानिसिम लोगोसेयैनो बे समाव आङो आदाखौबो फंनैसो बिबुंथि लानो थाखाय आङो गुरै खावलायगोन गोजोन्थों बे फिल्डआव साननैनि हाबाफारि लानानै जिहेतु बर' सावथुन देखायनो लादों दा बे देखायनाय हाबाफारियाव दिनैनि बे मोनाबिलि समाव नुजाफैनो हानाय दानिसो दिनैनि बे सावथुनखौ बेखेवगिरि आलासि महरै नुजाफैनो हानाय मानगोनां कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' हारिमुफोरनि आफादगिरि लोगोसे बे साननैनि हाबाफारियाव जाय जाय बिथांमोना बे सावथुनाव दा आङो आदाखौनो राननाया माने दा एसे मैथाया बिलाइया रानबाय बोथोरा
एसे गोरान जाबाय नालाय जियानो जा गिबियावनो दिनैनि बे मा होनो नोंथांमोननि बे गणेश बोथोराव सावथुन दिन्थिनाय हाबाफारियाव बेखेवनो हिसाबै लाबोजानाय आलासि बिथांमोन हारिमुजों लोब्बा थानाय बे ओनसोलनिनो कार्बि आंलं जिल्लानिनो गोबां मानव गेदेरफोर लोगोसे जोहोलाव क्लाब स्पेसियेलि आरो गासै रायजो राजा नोंथांमोना नायनायखायसो जोंबो फैसा मोनो जोंबो देलायनो मोनो एक्ट्रिसफ्राबो देलायनो मोनो प्रडिउसारफ्राबो पकेटआ गरम जायो सिनेमा देखायनो मोनो बे पेन्डेल बानायग्रायाबो फैसा मोनो बे माइक गाबबाय थानाय फैसा मोनो रायजोफोर नोंसोरसो ओंखायनो रायजोफोर गिबियाव नोंसोर खनसे खुलुमबावबाय मोजां मानसि सासेबो फैयाखै रायजोफोर आंजों माने बाक्सा डिस्ट्रिक्टआव दहायसिम फन आफानिल' रायलायगासिनो ओरैबायदि दङ जोंहा आरो बेलेग बुस्थुफोर दङ बाव ओरैबो खालामगोन दै बिदि खालामग्रा फैदों आरो एक्ट्रेसफोर फैदों आरो जोंहा दुनियानि माने जाम्बा एक्टर जोंना मोगथां नार्जारियाबो दंफैखायो दा आङो नोंथांमोननि गेजेराव आङो जों आरो दंफैखायो आगर गैया आर'नाइनि एक्ट्रेसाबो दंफैयो जुनमुनि दा आङो साफायै लिंहरनायजों लोगोसे बिथांमोना गुसुङै नोंथांमोना एसे नोंथांमोनखौ रंजाहोगोन लास्टआव एक्ट्रेसा फैगोन आरो मोसानाबो थांखागोन आरो सिनेमायाबो श' जाखागोन रायजोफोर दै बेनिफ्राय बुंखानाय जाबाय दिनैनि सिनेमाया मिनिनायनि थाखायसो सिनेमाखा मानो होनोबा देग्लाय ओरैबायदि सिनेमा ओंखारदों बिराद बुरजा सिनेमा सोरबा गाबनायनि खालामदों सोरबा गावलायनाय खालामदों सोरबा बुलायनाय खालामदों बयहाबो नङा होमबा दा जोंबो मोनसे पलिटिक्स खालामबाय जे जों मोनसे देग्लाय मोनसे मोजां कमेडि सिनेमा खालामनि मिनिनायनि ओंखायनो दिनैनि सिनेमाया मिनिनायनि रायजोफोर गाबोननिया गाबनायनि दिनैनिया मिनिनायनि ओंखायनो जों बयबो जयै दिनैनि सिनेमाखौ मिनिनो होननानैसो नायखा आरोखि मिनिनो होननानैसो नायखा दा आङो गिबियावनो मोजां मानसिखौ गाज्रिसिनखौसो लिंहरनांगोन आं लिंहरनाया दा बेवहाय जेंगाखौ सिनायोना नोंसोरो सिनायोना आगर गैया आर'नाइयाव मामुलि गाज्रि डब्लिउ टट नायग्रासो बियो मिथिबाय लेखा फराया साला मालायनि भाइरेल भिडिअ खालामग्रा फेल जानानै मा जायो बे जेंगाव बसुमतारी रायजोफोर ओरै फै लोगोसेनो बिथांखौ जोहोलाव क्लाबनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय जेंगाव डेन्जार बुस्थुयो मिथिबाय हिनजावाबो जि मोजांथार नायनो गाव बायदिनो बारा गोजौ नङा बिनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौराङा मा बिनि फिसाला नामा दा आर'नाइ दोनबाय माब्रै आर'नाइ दोनखो 7 मासावनो जादों बेना फिसालाया मिथिबाय ओरैबायदि सैथान मिथिबायना जों सानैजों बाक्सा डिस्ट्रिक्टआव थांदोंमोन आलासि जानो ट्रेनाव फैनायाव मालाबानो हिनजावा गथ'आ जोनोम जानो नागिरबायना ट्रेनाव गाबलाबाय बेयाव आदा माला मोनहैगोनलै मा जाबावगोन दा हरनि एकथायाव दै मैदेर गामि ना लांहिन सारियालि मैदेर गामि ना गणेशखाय लांहिनखौ लाङि बानायबाय गणेशगुरिखौ मैदेर बानायबाय जादोंना आच्छा जियानो हक जोंहा मैथा सारा जिबायदि खोन्थाबाय थिगानो बेयाव आरो एसे मडार्न बानायबावबा आरो एसे मिनिबावगोन नामा बेखौ सानदों आं माने थांनायावनो ट्रेनावसो थांदोंमोनथ' आंनि हिनजावा माने सासे फिसाला जोनोम गबाय ट्रेनाव गवाखै ट्रेनाव आंसो गदों हिनजावा न'आव गबाय थिगानो गोजोननाय थाबाय रायजो राजा नोंथांमोन फार्स्ट टाइम बे जायगायाव फैनानै नोंथांमोनखौ लैहोर नुनानै खौथ' नुखाबाय रायजोफ्रा नुबाय आं WW खौ सिनेमायावसो नायो मोगथाङाव नाया दै रायजोफोर मोगथाङाव नाया WW खौ सिनेमायाव नायो आं जियानो हक दानिसो बिराद मोजां आर'नाइ सोना होफैबायना दै फसायबाय आं थारमाने मोजां नुदों सोरनि फिसाजोथाय बिमायाबो साइज जानो हागौ माबासो एक्ट्रेसनि थाखायसो फसायदों दे रायजोफोर जेबो साननाङा बेस्रा मालाय बायदि नंथारा आरो जोंनि गेजेराव सोर दंफैयो मिथिखाबायना नुदों मेन्डेला गुन्डा आच्छा बारा गोबाव खालामला गोबां आर्टिस्टफोर दङ गला
गरला माने रस गरलासो आदा दै रस गरलाया गोदै ना बेखौ जाबा खिनाय एसिडफ्रियाबो हामोनो रस गरलानि बिदैखौ लोंबा आच्छा जियानो हक नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबावनाय गाबोन आरो मैना सावथुनबो फैबावगोन जोबोद मोजां नोंथांमोनखौ नुनानै दिनैनि गेजेराव जिबायदि लैहोर फैदों गाबोनबो बिदि फैगोन होननानै आं आसा फारिबाय मैनायावबो गोबां इन्टारेस्टिं आरो नैबे दा जेरावनोखि दिनैनि श' दाउखा बिदै बेयावथ' ओम सदगुरुसो आंना ओम सदगुरु दै आनान गसाइनि केरेक्टारसो दं आंनाव दा नोंथांमोना दा नायबा मिथिसिगोन बेयाव मेन्देला गुन्दायाबो आखाइ दानस' जानो नागिरो आंजों दै ओइ मेन्देलाया खिन्थु मोगथाङाव गुन्दा नङालै सिनेमायावसो गुन्दा आच्छा जियानो हक गोजोन्थों रायजोफोर बाय बाय गावरिमाखौ गावरिमा होनसै नामा खिन्थु गावरिमा नङा बेना आङो खमनानै रायजोफोर लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय नुबायना नुदोंना सिनायबायना जि दद्र सिनेमायावबा दुनियानि उतपात मिथिबायना माने आङो दा बिनानावखौ ओरैबायदि लुबैदों जेनेबा मैथाखौ सैथारा मैथानि हिन्जावनो मा एरना होयो एरना होदो नों खुलुमबाय कार्बि आंलंनि रायजो राजाफोर आइ आफामोन आं दिनैसो फार्स्ट टाइम कार्बि आंलंआव फैदों आरोना ओमफ्राय फैदोंबो बिराद गाज्रि अबस्था कार्बि आंलं गानाय लोगो सयबार जाबाय दासिम खिनाया आदा मैदेर बोरै थरनै होदोंमोन बेखौ जानानै एसे दगानानै दं आरोना ओमफ्राय दा मा जाखो मिथिया ओमफ्राय बे आदा मैथाया आंखौ मा होननाय नागिरथाय आं सानदोंमोन मा आदा मैथा माने कार्बि आंलंआव सोरबा बोरायनानै थानाय हौवा दंबा थालांनोसो आइ आफाफ्रा आंखौ रावबो बिहामजो फसायाखै नामा फसायाखै लाखिगोन ना लाखिया सोरबा हिनजाव मोननो रोङै दंबा थालांसैसो आङो माने कार्बि आंलंखौ बिराद गोसोथोबाय जायगाखौ ओंखायनो माने सोरबा आइ आफाया आंखौ बिहामजो लाखिबा थालांसां बे आदा मैथा एरनानै होनायखौ दालाखा माने आं रावनिबो न'खराव बिदि एरनानै होआ माबा बेयो सिलाखौबो उनथिंजायसो सिबो बिराद गोरोंखा आं बिराद गोरोंखा माने आदा मैथानि हिनजाव लेखाखौनो रोङा मालाय बिहामजो माबा बिखुनजोफ्रानो लेखा गोरों हिनजाव नागिर नालाय आं जा लेखा गोरोंथ' आदा आयौ आं एमएसआव खेबथाम फेल जानायनि एक्सपिरियेन्स दं आदा मिथिगौ नोङो खेबथाम फेल जादों आं एमएसआव ओंखायनो माबाया बिखुनजो आंखौ फसायबाय नालाय ओंखायनो हौवा मोनाखै हेब्रे हेब्रा खालामनानै बेब्रा आङो मानि एफोर बेबायदि बखिनांगौ दे लास्टआव थाङोथ' आदा मेन्देलानावसो गदाय थांगोन नों आदा मेन्देलाखौ मोननायाबो गाज्रि जायाखै गोजौ गिदिर जौस्रां देरस्रां हिनजावना आदा मेन्देलायाबो गाज्रि नङा ओमफ्राय आंहा स्टेजआव गाखोबा एसे आथिं मावग्रा हुदा दं माने खिनायबो जादों नालाय देहायाबो बारा थिग नङा ओमफ्राय आं मा बुंबावनांगौथाय आं जिखुनु जाया जेबो बुंनो हाथ'ला बेनोसै आरोना दा जानो गिदिर मा होनोमोनलाय रायजोफ्रा दा सिनेमाखौ नायदो ओमफ्राय मोजां गाज्रिखौ माबा खालामदो मा होनो नोंथांमोना सायख'दो ओमफ्राय आं जेबो बुंनो रोंला दा आथिं मावबाय गोजोन्थों रायजोफोर खुलुमबाय बयनिसिमबो एसे माबायावनो दङ गथ'आ माबा खर'आ एसे बोरैबा जानानै दं ओमफ्राय रायलायनायाबो एसे बबास जाना दं गथ'आ जियानो जा नालाय मोजां आर'नाइ लाबोखोदो बेसोरा बबाबाबो फै नों आरो फायखानाव थांना खिनो रोङा उसुं गोदाव खियो बेल' गाज्रि बेना ओमफ्राय बे माबाबासो बुजियो आं एसे रोङो बबानिखौ याव एसे बाखान बिराद खस्थ' मोनदोंनो बिसोरा माने मा बुंदों माने बबा होननानै रावबो माने बुंनो रोंलायलांलालै आं बोरैबा गाबलुसोखोलांबाय आं बिराद दुखु गोनां बाथ्रा बुंदों नङा रायजोफोर आं बबा नङा के नङानो गिदों आंथ' दानि सासे मानसि दं मोदों नोंसोर बारा गोबाव दं माबा स्टेजआव थांनानै रायज्लायनाङा दै जों फिल्मसो नायनो फैदों नोंसोर स्टेजआव थांनानै बारा गोबाव रायज्लायनाङा बिदि होनदों आं गिदों
गिदोंनो ओंखायनो बे फंबाया थाबबो थांसिगोन नामाथाय आं गिबाय फंबाय माबा जोंहा गिदोंनो एसे माबा मोनसे मा खालामना फैलाय लागायदो ओरैबायदि भाइरेल लागायदो खालि लागायदोल' जायो मेथाइ खोनालांबाय लागायदो होननाया बिनिया दा फंबायखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय खनसे स्रायनो लागायदो होनो थाखाय आं खावलायबाय खुलुमबाय रायजोफोर इसोरनो आरो भाइरेल खालामग्राफोराबो नै सिगाङावनो जिरायजोबना दङ दा आं मा बुंबावनो लागायदो होननायखौनो बुंसै आसोलफोर लागायदो दे जाबाय दे मेलाखौ सफैदो खावलायबाय रायजोफोर खनसे बयबो आखाइ खबनो हो फैला एमसिएल फैगासिनो दङ आरो आदाना दे आदाया मोजां गावनि सिनायथिखौ होना लादो न'आव बिराद गाज्रि होना लायो बियो लोगोसे गांसे आर'नाइबो फरायनो खावलायबाय बावगारलायनानै आंबो बांसिन बोरैबाबो साइसथार दिनै नैबे गोथार हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जौस्राङाव जिरायनाय दानिसो बेखेवलांनाय मानगोनां सार बे हाबाफारिनो दिनैनि हाबाफारियावनो नुजानो हानाय चेयारमेन फंबाय सार बे हाबाफारियावनो नोंथांमोननिनो जायगानिनो बयजोंबो सिनायजाखानाय मानगोनां थानेश्वर सार लोगोसेनो जोंनि गासै आर्टिस्ट लोगो नोंथांमोन थारैनो नैबे दिनैनि गोथार हाबाफारियाव नोंथांमोनजों नुजानो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों जानो हागौ नै बेवहाय बा कार्बि आंलंआव फैनाया आंनिया दिनैनो गिबि नङा गोबां बार फैबाय जेसेबां फैबाय एसेबांनो नोंथांमोननि अननायखौ सिगांनिफ्रायनो मोनबोलांदों दिनैहाय मोनदों गोजोननाय मोनदों नाथाय लामायाबो जोबोद गोजान नालाय खस्थ' मोनो एसेबां गोजान होननानै थुनलाइनि मिथिङानो जा माबा मोनसे हाबाफारियानो जा बांसिन हिनजावफोरखौ ज्राव ज्राव नुयो दिनै बेवहायबो गासिबो हिनजावफोर गोजा खिफिनायानो बोरैबा मोनामखायो ओमफ्राय बिदि जाहोनानो जाहैबाय न' होब्लाबो हिनजावफोरनोनो होयो रेशन कार्ड होब्लाबो हिनजावफोरनोनो होयो गासिबो हिनजावफोरनोनो होजोबो नालाय दा बेखायनो हौवाफोरखौ न' नेग्रासो खालामो संसारानो उल्था जाजोब्बाय दा खोन्थाया जाहैबाय हिनजावफोरखौथ' मालाय खाफालाव सिन्दुर लाबानो हाबा जाबाय होननानै सिनायो जोंखौलाय मायाव सिनायगोन हौवाफोरखौलाय मायाव नायना सिनायगोन आं हाबा जादोंना जायाखै मायाव आंखौ मायावबा नायनानै सिनायगोन हाबा जादोंना जायाखै हिनजावफोरखौथ' खाफालाव सिन्दुर नुबानो हाबा जाबाय होनना सिनायो दा हौवाफोरा बावै क'क्राझाराव आइजोफोरा मोनसे मिटिं खालामदों हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खोमाखौ फारसे हाखानो खोमा फारसे गैला माने हाबा जाबाय नाथाय खायसे खायसे हिनजावफोरा मोजां मोनाखै सिख्लाफोरा रहाय जोंथ' हाबा जायाखै बै खोमा गैजों हाबा जानोसै बे जानाय नङाहाय होननानै बेखौ दोनबाय लास्टआव सासे सिख्लाया गसंना होनबाय गैया थाइया गन्थंखौनो खोमा गन्थं गैला माने हाबा जाबाय बेखौबो सिख्लाफोरा मोजां मोनाखै रहाय जों हाबा जायाखै गन्थं गैजालाय बोरै हाबा जाहैनो ओरैनो लास्टआव सासे चिरांनिफ्राय आइजोआ प्रस्ताब होबाय गैयाथै गैया हाबा जानाय लोगो लोगो हौवाफोरखौ थख्ला क्लास खानाय गैया थख्ला माने हाबा जाबाय दाथ' सिख्लाफोरा हाबा जायाखैना खायसे खायसे हौवाफोर थायोना गोसोम लेनदायदाय हमलाला मेब्रब्र दाना बेजों मोनायाव उन्दुजाबा माबायदि नुगोन जानाय नङा लोगोफोर बे जानाय नङा होननानै बेखौ नाखस दा बेखायनो हौवाफोरा जोबोद खाफाल गोनां जोंखौथ' सिनाय हाया नालाय साब्रै लाबाबो हायो 10 जनबाबो हायो दा नोंथांमोननि कार्बि आंलंआवसो लादों नालाय जोंखौथ' साब्रै साबा जों गोन्दो लाजोबनाय गोजा बेखायनो आइजोफोरा मोनसे खामानि मावनांगौ हाबा जानाय लोगो लोगो हौवाफोरखौबो गामसा गोजा गानहोनांगौ
गामसा गाजागोन माने हाबा जाबाय नङाबा हौवाफोराबो सानस्लाबाय थायो जियानो जाबाय नोंथांमोनना लामाया गोजानथार नालाय फैनायावनो बै ससेयाव एसे जानजिखौ फेंनो होनना ओंखारदोंमोन आङो गैयाब्रा मानिथारा बिदासो जायामोन नंगौ दे नोंनो थारबाय नोंहालाय आं बिदासो जायामोन माब्लाबानो आंखौ बेंनानै लाफैजोब्बाय सासे बुरै आरो थखन थुयै फैदों सानफ्रामबो मेन्देला फैला मा बुस्थु बिसोर लुरिना ट्राग्राफि बेफोर फोरोंबोनायनि होननानै ओरै गनजों एरलायनानै आंखौ खावफ्लानो आयु मेन्देला मानसियाव जाबाय बुरैया जा मिनिखौ आंखौ नुनानै मिनिनायाव बुरै खिबा थांब्ला गारबाय जेसेबां मिनिदों एसेनो खिबा फुट थांबा लास्टआवथ' बुरैया ज्रा ज्रा हासुगारबाय थासुबार जागादों खोमा बुरैया हसालै ओमफ्राय साइसआथ' बिमा साइस नालाय एख' खालामासै आं अननानै दोनबोनायसै जियानो जा रायजो दा होनबा दिनै मोनायाव मोनसे अरिजिनेल घटना जादों बेखौ बुंनानै फोजोबनोसै सिनेमासो नायगोन नालाय दाख्लै पुर्निमायाव माहाजोन बोराइजों रायज्लायदो हा जालाय दिनै मा ओंख्रि जानो जाहैबाय आबै रुवाथिखौ लिंहरजाहैबाय रुवाथिखौ लिंहरबाय रुवाथिया फैबाय मामोन आबौ जाबाय नै आबै बै दुलियाव सोनानै दोननाय जोगोनारखौ थाइसे लाना फै हायोबा एसे स्लिमखौ लाबोनाङा एब्रब नायना लाबो आरो हायोबा देन्था गैयिखौ लाबो देन्था गैयिया थाब सेवो ओरै जाहैबाय थिग बे समावनो दुलियाव सिखाव माइ खावगासिनो बस्थायाव सोगासिनो सिखावआथ' खोनागारबायलै बेयावनो दं जोगोनारा ओमफ्राय दानिया सिखावआथ' जोगोनारखौ लायबाथाय हमजाखासिगोन माबोरै बारहनबो हास्लाबला बेखायनो खायदा खालामबाय सिखावआ खिबुखौ फेथें खालामना गामसाखौ खर'खौ ख्लेब बोरै खोबनानै लाबाय जोगोनारजों समान जाना थाबाय ओरैजाय दाना थांबाय रुवाथिया ओरै जोगोनारखौ दाहरबाय सिखावनि थाफ्लियाव सिथाहरबाय आयु माथो जोगोनारालाय बिलसो माहाजोना एसे एब्रबखौसो लांनो होदो जाहैबाय हा बेलेग थाइसे हानसेयानो ओरै दांबा आरो एकदम थाफ्लियाव ओरै दांफ्लांबाय आयु माथो बिबो बेलसो जाबाय हा देन्थायाला बहा थाखो होननानै देन्थाखौ देन्था नागिरनायाव सिखाव खिबाव ग्रोब दांफां आयु माथो देन्थायालाय बल'बायसो मानसिनि खिबुआ बै जोगोनार देन्था गल'नाय जायखिना दाना ओरै दांबाय लेफे आयु सेवबाय खोमाहाय दालाय दाना ओरै थुनायाव बुराव हाबना गारबायलाय सिखाव आरो थाब्लेट ओरै खामलांबाय बे फाग्लियालाय माबा ओमफ्राय आसिखौ ओरै बोबोबाय मोनामसोबाय सेवबायहाय बुस्थुआ सेवबाय जोगोनारा सेवबाय जाजानाय नंला होननानै दोननानै ब्लक फैनायसै पस्टआ अरिजिनेलथार थगायाखैलै फैलासो थगायानो थगाया जियानो जा रायजोफोर नोंथांमोनखौ लोगो मोना जोबोद गोजोननाय मोनदों लोगो मोनबाय थागोन दिनै दाउखा बिदै फिल्मखौ नोंथांमोना जेरैबायदि अनसायदों गुबुनफोरखौबो बिदिनो अनसायदो नोंथांमोना अनसायबासो नोंथांमोननि अनसायबाय थाबा जानो हागौ जोंबो बेफोरबायदिनो दिन्थिनो खाबु मोनगोन गोबां बाथ्रा बुङालासिनो गासै रायजो नोंथांमोननिसिम आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरनानै बेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों रायजो नोंथांमोन गोजोननाय थाबाय बेवहाय नुजाथिफैबाय बिथाङा डिफेन्सआव मावोमोन फौजिनिफ्राय रिटायार जानानै दा बिथाङा सावथुनबो खालामगासिनो दङ बिथांखौ सिनायबाय जानांगौ आगै खावदो रायजोफोर बिनानाव दैमुखौबो फंनैसो बुंना लानो थाखाय खावलायबाय दे गावनि सिनायथिखौ लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय नांथाबबोनाय जोंनि नायल' जायल' सासेल' आब' जाय आब'खौ जोङो रिक्सा सिफायग्रा होननानै बुङो रायजोफोर नोंसोर बयबो मिथिगौ ना रिक्सा सिफायग्रा आब' जोंनि आब'आबो दंफैखायो आब'खौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय लोगोसेनो
बे आब'जों बिनानावसो होनगोन ना फिसाजो बिमा फिसा बायदि नुयोना दिनै सिनस्रिया जि सागासिनो आदा अनजालुआ प्रडिउसारा बलेर' हरबाय लायदो होननानै दाना आयंआ सिगाङाव गाखोबाय सिगाङाव गाखोनाय लोगो लोगो गारिया ओरै जायो उनना सिगांथिं ओरै फैयो होमबाथ' बेखौथ' समान खालामनो नांगोन दाना आंखौहाय उनाव फज'बाय उफाय गैया ओमफ्रायसो समान जाबाय दा बेनि थाखायनो आंना सिनस्रिया साबाय जायगायाथ' जेबायदि मोजां नाम माने आंनि थाखाय बिराद मोजां नामखा बे नामा गणेश फोथारनो बबेबा मोनसे जायगायाव माबा मोनसे शुभ खामानि मावनो नागिरोबा बा मोजां हाबा मावनो नागिरोबा गिबियावनो आफा गणेशखौ फुजिगोरो नालाय नोंथांमोनाबो मिथिखागौ जानांगौ बेखायनो बे गणेश फोथार नामखौ आं खोनानानै जोबोर मोजां मोनदों दाखालि आदा अनजालुआ खिथाहरनाय लोगो लोगो बेनोसै आरोखि ओमफ्राय मा थिनदों नों आदा आब'आथ' मा होनो गिबि आं बे गणेश फोथारनि हारिमु सिबियारि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ एथ' बे नैबे हरनि समाव बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनायनि थाखाय गोसो गोरबो सिंनि खुलुमनायखौ हरग्रोनाय माने गोबां मानसि आर्टिस्टफ्रा गोबां गावसिनि सिनायथिखौ लाबाय आंनि नामा ओरैनो सिनायथियाव दांखोल'दबो होनो आरो गिबि आंनो आगोलाव एसे हाइ स्कुलाव फरायनाय समाव दोंफा दोंनै खुगा मेथाइ खनोमोन दा फंबाय मैथाया एसे नैबे आंनि फिसा हिन्जावजों खोनासं फिसा हिन्जाव माने फिसा हिन्जावखौ दोनथ' फिसा हिन्जावनि अनगा जोंनि सोमोन्दोआ बेलेग मोनसेबो जानो हायो माने मा जानो हायो नोंथांमोना सानलाय माने बिनावबो सासे दङ मा दङ बेफोरबायदि सिंनि खोथाखौ खिथा जायो नामा सानलाय मा दङ फिसाजोनि अनगा बेलेग मोनसे गोथाव सोमोन्दो जानो हायो मा दङ सासे दङ जाम्बिसो नोङो बेफोरबायदि खोथाखौ नोङो रायजो राजानि समाव खिथा जायो मा होनो मा एरना होजागोन उनाव आरो इसाराबा मा मोखांजों नायगोन बेसेथो फिल्माव बिहामजो जाबाय थानो रियेलावबो लांजायोना मा होनो लांनायाथ' लांजायोमोन दा माथो दालाय मालाबा दस्रा सावथुनफ्राव नायोब्ला बे बिहामजो फसायनानै लायनायखौ फिसालाफ्रा एसे दाय नुबानो एसे गाज्रि आखल नुबानो माबायदि होनो बेखौथ' नोङो दस्रा सावथुन मुलुगफ्राव डायलग होनायफ्रावनो मोनदांनो हायो आखल गाज्रिनि एसे बुंबा है नोंसो नायनानै लायदोंलै आयै आं नों सामलाय बेखौ आंथ' मिथियाना आं मोजां मोननानै लाबोनायमोनब्ला आं बेखौ सामलायगौमोन बेबायदिसो होननानै एरायनानै थानायाव दाना नै बिहामजो बिखुनजोनिसो दावहा बेबायदि जालायलाङो आरोखि ओंखायनो आंनि फिसालाया दंनाया गोसोम बनदादा सासे आरोखि दा गावहा एसे बेखौ आसाजोंनो आंनाव सानफ्रामबो मुभिनि माबा लायबाय थायो ओरैबायदि आसा बेसारा आंना फिसा मोखांखौ नायथारा लाजिथारो मोखां नायनो हिनजावफोरनि मोखांखौनो नायनो हाया दा बे हाजेव आरो एसे फारसे आखाइजोंल' आखाइया खबजाया आइ आफामोन एसे खाबु मोनाबा हिनजावसायाबो नायग्राया नायखाया नायोआलाय एसे दस्रा बियो दस्रा सिख्लाफ्रा आलादा बे दैमु होननाय जिनिसा एसे आलादा आरोखि बेखौनो बे उननि खोथा नै खोनाखाबाय उननि खोथायाव उनाव मा जायो होननानै बुङोब्ला बोरै जालायखो बे उननि खोथा दानि उननिखौथ' दानो नुखाया जाहैबाय जों सार बिथांजों जथेस्थ'खिनि थुलुंगा होगासिनो दं नोंथांमोना नुगासिनोबो दङ आखाइ खबनानै हो दानिया रायजोफोर ओरैबायदि अन्थाव बाथाव माने मा होनगोन बुद्रु बुथार जानायमोन बेयो नुखादोंना नोंसोर बिराद खस्थ' मोनदों गोजां बोथोराव हरसे बुद्रु जानाया नाराबारियाव आरो हा गुसुआव खोबजानाया जियानो जा बिनानावखौ गावनि मुंखौ हेल' गिबियावनो खुलुमनाय थाबाय जों डाइरेक्टयै मोसाखानोसै नामा जागोन दे होमबा जाबाय नालाय जिखुनु जाया बिथांमोना बेयाव फैनानै जोंनि सावथुन दिन्थिफुंनायाव लैहोर फैनानै थुलुंगा होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बेखौनो बुंनानै आं दोनथ'नोसै जोङो लास्ट
लास्टाव मोसानोसै माने दे जागोन दे गोबाव जाबाय नालाय आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै गुबुन मोनसे भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय